आं गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिराद दुखु मोनदों। बाथ्राया बेनो जे सासे रेसपन्सिबिलिटी बिटिआर गावसिनि बिटिआरनि सासे इएमआ बेबादि मोनसे लेंगुवेज बाहायनाया बिराद लज्जाजनक आनफर्चुनेट बेखौ धिक्कार होदों जों। आंना बेनो प्रश्नआ बिपिएफ हान्जाया माला मानसि बुथारा? बिथाङा बिपिएफ हान्जाखौ मानसि बुथारग्रानि दोलो होनना बुंदों, हान्जा होनना बुंदों। बबे थारिखआव सोरखौ बबे भिक्टिमाइज फेमिलि जादों बेखौ जोंनो हिसाबखौ नांगौ। साबसे बुथारा आरो बबे बिपिएफ, बबे जिल्ला, बबे ब्लकनिफ्राय बबे बिपिएफ दलनि हान्जाया सोर मानसिखौ बुथारफेरा बिनि गासिबो बिथं तथ्यखौ होआब्ला बिथांनि नामै आरो जों दिनैहायनो मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा जों बिथांनि नामै मानहानि गसर होगोन। बिथाङा जाहाथे जानला मोनला बेबायदि बाथ्राखौ दाबुदों। हयथ' बिथाङा फाग्लाबा गगोन मेडिकेल टेस्ट खालामनानै, आरो फाग्ला नङाबाथ' बेखौ जों हगारनाय नङा। बिथाङा जुदि माने मेन्टेलि फिजिकेलि आनफिटबा प्रमद बर' सरकारा बेखौ सासे सदस्य हिसाबै दोननो नाङा। इमिडियेट बेखौ फिजिकेलि आनफिट घोषणा खालामनानै इएमनिफ्राय होख'नांगौ। नङाबा बियो बिभिन्न जायगायाव बेखौ जेखौ गोसोखाङो बेखौ बुंलाबायगोन। बेबादि मोनसे रेसपन्सिबिलिटी सासे इएमआ जुदि बिदि बाथ्रा बुङोब्ला बिनिफ्राय लज्जाजनकसिन मा दं? बे गासैबो बड'लेण्ड एरियानि समग्र जोंनि जाति जनगोष्ठी मोनसे असम्मानजनक मन्तब्य बियो। सासे इएमआ बेबायदि बाथ्रा बुङोबा बेनिफ्राय साबसिन आरो मा दुखु गोनां बाथ्रा दंबावो? बे बाथ्राखौथ' पाब्लिकफ्रा मिथिगौ, रायजो राजा मिथिगौ। दिनै राकेश ब्रह्मआ हठात मैयासो देरहानानै बिथाङा बड'लेण्डनि आथिगुरि जेबो मिथियालाबानो बिदि बाथ्रा बुंलांनायाथ' बे एकदम जघन्य अपराध। बेबादि मानसिया सासे इएमआव थानायाथ' असम्भब। प्रमद बर' सरकारा बेखौ इमिडियेट होखाराब्ला गावहानो दिगदार दं। बेथ' बिराद लाजिनांथाव। जोंबो बर', बिबो बर'। जों मोनसे राजनितिक दलाव बर'ल' थायाथ', बिभिन्न जाति जनगोष्ठी दं जोंनावहाय। जों बयखौबो लानानै राजनितिक सालायो। बिथाङा बोरै थख' बोरै बिदि बुंनो हाखो? बिपिएफ दलाव अन्यान्य जातिनिबो मानसि दं जोंनावहाय। होमबा बे बिपिएफ दलनि बे बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्राबो दुखु मोनगोन ना? जों जिहेतु मोनसे राजनितिक दल, मोनसे रेजिस्टार्ड, मोनसे रेकगनाइज, मोनसे फुल फ्लेजेड जोंनि लवार आसामनि बिथोराव मोनसे सक्तिशालि राजनितिक दल बा बिपिएफ। बे बिपिएफखौ जेने थेने बिदि बाथ्रा बुंबा बे जोंखौ बा फोजोबनो हानाय नङाथ'। आरो जोंनि गोहो बोला रासिनसो जागोन। बेबायदि फौसावलिया इएमआ बेबायदि जानला मोनला मानसि बुथारग्रा माग्रा होनलाबायनाया बेथ' असम्मानजनक। जोंल' नङाथ' दलावहाय बिभिन्न जाति जनगोष्ठी दंना, मा बर'ल'? जोंनि बेहाय बिटिआरआव बा बिटिसिआव जेसेबांनाखि नागरिकफोर दं फ्रायानो जोंनि दलाव इनभल्भ दंजोबो। 17ता बोसोर जों सरकार सालायबोनाय। लाजि गैया बिसोरो दालाय दासा बुथुमनानै गभर्नमेन्ट दानानै बिदि बायदिसिना खोथा बुंलाबायनाय। बे अब्ला बिथाङा बर' हारिनि अनगायैबो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीखौ लाजि फोनांदोंना नोंथाङा? निस्सय बे प्रत्येकटा जोंनि बिपिएफ दलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लाजि फोनांदों। जों धिक्कार होयो। बेखायनो जों दिनै मोनफ्रोमबो जिल्ला आफादफ्रा बे राकेश बर'नि हेंथायै जों दिनै एफआइआर खालामगोन। प्रत्येकआनो दिनै खालामजोबगोन। बे अन्याय बाथ्राखौ जों सह्य खालामनो हाया। माब्ला बुथारा, सोर थैदों, भिक्टिमाइजनि फेमिलिखौ थन्न नामा होजोबनो हायाब्ला बे भबिष्यत दिगदार दं गावहानो। बिथाङा जुदि लाजिनानै मोनसे खेमा एबा क्षमा निमाहा बियोब्ला बिथांमोना बिदि मा खालामगोन? बे जखननो भुल खालामगोन तखननो निमाहा बिबानो जानाय नङाथ'। जोंथ' रावबो बुवाबो जाबो आयेन दं, आयेननि आश्रय लागोन जों बेखौ बुवाबो जुवाबो। जोंहा आयेन दं, आयेनाव आश्रय, आयेना जा बेबस्था लागोन जों बेखौनो खर' फाथिना लागोन। गावहानो बे फैगोन बाराव बरखौनो 20 खानसो मोनगोन ना मोना बियो? मुसलपुराव जा रोखोम सक्तिशालि जोंनि दा बर्थमान बिपिएफ दोलोआ, बे निजे दा बेखौ नुनानै बखिनो बायद' जादों बियो। बे बखिलाबायनायसो। सोरजिनाय इउपिपिनि जारिमिना मुसलपुर गोमालांसिगोनब्रा। मुसलपुराव लैहोर गिर्जाब जोंनि सक्तिया बारायगासिनो दं। बबे जायगायाव लैहोर फैनानै इउपिपिएल हाबनो नुदों बेलाय? इउपिपिएलनि इतिहासानो गोमासिगोनसो मुसलपुरनिफ्राय। बेखौ आं दिनै रोखा बुंबाय।